बीटीसी गायसननायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बीटीसी नेहाथारिखौ रैखाथि होनाया जोंहाबो बिबान दं। खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियार। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा गले गले 29 नभेम्बराव जानाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा लोब्बा दं। बे लोब्बा दं बाथ्राखौ लानानै फिननाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव गले गले दुलाराय बर' फरायसा आफादा बे आयदाखौ लानानैनो फिननाय होबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा 29 नभेम्बराव जानाय जाथायाव जेबो लोब्बा गैया। जाय लोब्बा गैयै बाथ्राखौ गले गले बुंसेयावबो बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारिया गले गले दाय जाबसिनबाय दं। जेरावनोखि बे जाथायखौ लानानै दिनैसिमबो मोजाङै नायबिजिरनाय जायाखै आरो नायबिजिरनाय जायालासिनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गले गले दाय जाबसिननाया ओंथि गैया होननानै बाथ्रा बुंथिदों खोरोमदाव औवारी बिथाङा। मानोना बे समाव बीटीसीखौ गायसननाय एबा बड'लेण्डखौ गायसननायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बिनि रैखाथि होनायनि बिबानाबो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ होननानै फोरमायथिदों बिथां खोरोमदाव औवारी बिथाङा। खोरोमदाव औवारी बिथांनिफ्राय आरोबाव रोखा खालामनानै होदों जे बे समाव थांनाय 29 नभेम्बराव जानाय जाथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा लोब्बा गैया। बे बाथ्राखौ फोरमायथिना होदों बिथां खोरोमदाव औवारी बिथाङा। दिनै जाय 29 नभेम्बराव फरायसाफोरनि खुद्रिसारनायजों मोनसे जाथाय जालांबाय, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोबां खेब जोंनिफ्राय खेंफोरथि होनाय जाबाय। जोङो बाहाय दा जेबो लोब्बा गैया। नाथायबा बिनि खुंगिरिनि गाहाय आथिखालनि हाग्रामा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गले गले दाय जाबसिननो नाजादों। एसेमब्लियावबो बिथांमोना बेबादि मोनसे थिरांथा लानाय जादों आरो बेखौ मिथिनानै जोङो दुखु मोनदों। मानोना बड'लेण्ड गायसननायनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिहोमा दं आरो बड'लेण्डनि बे गावनि आयेन आफादनि न'खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंहाबो रैखाथि होनांगौनि थाखाय बाहाय बिफाव दङ आरो बिनिखायनो दिनै बिथांमोना जेबो फोरमान गैयालासिनो बा जेबो बिथांमोना दिनै नायबिजिरनाय गैयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव दाय जाबसिननाया बेयो गनायथाव नङा आरो बेबादिनो जुदि बिथाङा राजखान्थियारि माखासे मुलाम्फानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाय जाबसिननो नागिरनाया बियो साबजाथाव जायाखै।